Tolong nau. APL ka apa lu kena ini? 그 광사시는 뭐고 어느 정제 빠르삭 저기 시작 땀 넣어놓고 주바이만은 하는 저 주바는 발마지 우리가 너무 하게는 좀 카카요 좀 때부시는 뭐 따고 때 먹고는 이제 중내로 뭐 거의네 이제 또 제자가 너로 파트는 짜트니 지는 보고 좀 하이사 마사도 아자가 너로 시작 파이 주바이만 가까이 뭐뭐 아 파이사 싸움 파나 함께 싸우 웅만한 뒤에 주바이만 가까이 좀 넣던잖아요 कारण अब आएकै जों हानो नारं मानाय दफानो नारं मानाय ए दफो बसे बांसके तो मानाय दिना आंबो कयना मुसुङो जे कामी आमचे रगो अब आएकै नुखुंसायार एपीएल मानि तफरकाय नरक थ्रु मीडिया थ्रु तुई केबा नंनि लोकल लीडर टीडब्ल्यूएफ रक तंगो सिनि बुरि रक ते वाईटीएफ सिनि चला सिखला रक तंगो बंग थुलति पान नरक साक्लाई अब आएकै नरक सादी आमुन यागुलो जों अफिसियेल जों रेशन कार्ड जगते नन राइट दं तंग मान थाइ दं तंग जों आबो नन मानो नै जों तिन नन प्रमिस खाइ थाङो जों अ एपीएल नो सोलाय जे नों मानो तंमनि आबो जों नन मानो नै बुजिखा खाता थैदि नों जगते चले खरु तंग आबो कामके नायदि नायापु बर मास न बर बुजिखा दुखना खर फाइनां ते बुबा गरा साउ kami amcaya thangai je borak surya amte rongnar subani nisau dinamon pakai jem dinaro khaijak jam bahawan ni tamo purbo chambasar chamohara idc village or tini chini bohu sonoson nai dekya u sakana bini boma thuyo tai bufang sakane klai berite se buphang saka kause buphang kothai tana bagai o kothai aka thang philoi dokotha kotha pa to bol bagai kiba nok tangna bagai ka abna sel kai lakri kai tai se bo abno bol khalamo phalai sau tai abno sana musungu abun bagai ma sau hat bisin gas ka chini tini wonji si chino ha bisin ni chini gas no talangai bor phata haro phalo Nggak borakai putih genang, nggak anu borakai age semaya, ulta se bol tani masuk bol ma phalo, atau so India sarkar Bharat sarkar sajak, je nogo gas cylinder nade, tidak anu borong gas cylinder sopaya, awal bagai takuro, jeng khasina nang tahu, jeng khasina nangu, jeng yong na bagai. जों दिनै बुबागरा स्वयं सिनि लगे जों तिदुल दं आबन बागैनो जों पाल खाय जों चावमा मा खायले जों ताखौताय बखरो जों मा नायले अबसे हामजामोन अबसे थानसा आबन बागैनो जों दिनै ग्रेट ट्रिपल नि मासानो कारण तामन हिकाका दिनै बुइबासो होनमानो जे नाय तंनाय र आरो चुबाना थाङोबा तामनि ग्रेट ट्रिपल नि पक्सा कारण तिनी अब आएन बाजैन तिनी ग्रेट ट्रिपल कमा साउ आनि जत कुछ तंग तिनी छेकजाका आनि सामुं छेकजाका आनि कामुं छेकजाका आं ताबु नगान कानुं सामुं पन्दसे करिखा सामुं पन्दसे करिखा अब आइ साल उमै तो ताबु आउन बागैनो बेलाके हामबाय तिनी चा बाहावा निजे तिनी ताबु तिब्रा मथनि ताइ तिनी चेयरमैन गते वाईटीएफ TWF 저토는 모니터링 저토로 파악해 알레작 되네 보고노 초반에 어버 पुनो चुबामु माबोया अंगै तिनी तामने बागै चुबाना फाय ना साक साक नि अंगै दे चुबाना फाय ना मथाने अंगै सिन बखनो चुबाना फाय आबो जों जे जागा जे मथा खाइ दङ साक साक पानो सुबाथु आबो मथा सुबा कारण अर साक साक ने केबो करि अर काइसाना थानसा काइसाना मथा आबो काइसाना बुम आबो बागै तिनी सिनि बखनो फायस जों सबके थाजों सामान जे बुफुर ते सलमा दिनों नाय जे दिनों चिनी रैली थानसा गैदरिंग आस्तो बन दिनों आ दिनों नाय गामन बागै नरं नायसिं नायदि
बिनि न' नुनाय नायदि যখন তো খানাকা ओंखायनो जों फुन जगाजग खायो आरो बिसु फुन खायावखा किसा फायदि फाय जों जुबाना थालायनो हानो जों बालके फायर जे गाने गिने आमसनि जे ता बाहन बर যতন डिप्लोमट जे लिडार वाइटियर डिप्लोमटा ताई तिनी DWF सिक्लार ताई मनिटरिं कमिटि पर যতन बालके फायो और तिनी बनो जे मानसा जिने हाबजांमनि जों बनो जुबा फायगा आबो जास्ट कायसा नुखुं कायसा परिबारनि जिनि दावफानो जों बिनि जे दुखु खस्थनो जों बाहायखि जों जतन बालके फायो किसा गोसांरि मानो आबो सेसिनि ओमफ्राय दाबो बुसकांगो जोंथ' साइमानो 12 तारिख जे तिब्र मथानि गेदार टु गेदारिं दङ गाबो कि दामो तुलासी गावनि ओंगै बोसोराव थानानै आबो हायरक नरक भाई प्रिपारेसन नाजाक दं 26 आसार बारिनि जे ताबो साजन माने खानामा हंगाखाय बरक मिनिमाम बंनि जे टारगेट जे बर गारि रिजार्भ खायफे देखा आबो हंगाखाय 7 to 8,000 थांमानाय जे गारि रिजार्भ खायमानि हायफानो बरक तेबो वान सुलाय दङ तेबो इनक्रिज खाय बायना बागै कारण चिनि कायसे साहारमु कायसे कयमु अमंखा कुनरा कसा कुफुर कखरा हने करी और का सुदु बुकुम बारा तिप्रा मथा थानसा आरो जों बोबाग्रानि नाहरमानि जे बिनि बरनो फियंनो बागै जों जालनि बेखौ तिनो बाहायके निजिना हाव दङ जों साथ पिट खायजागै अमा हायके चिनि बेसिक जे चिनि राइट जे जों नक ताय कानमु सुमु जे तंनो नामन आ बेसिक जिनिस चिनि गृ आबन बागैनो दफनो फियंनो बागै जे दफने हा चिनि बुबाग्रा हानि मालिक बो थानसा खाय तिब्रा सारनो आदिनो साव और कुनो कसा कुफुर कखरा हने ता हंदी और कायसा न हंदी बुगुम बारा तिब्रा सा आबन बागैनो आ 12 तारिख गो चिनि मिनिमाम टारगेट न चिनि 30 to 40 हाजारनि जों टारगेट ताबो साका तंनो सायमानाय चिनि गारि रं बाहाय लामा काहाम रं बाहाय न आबनो जों तंखा जों जतन न कयो जे जागा चिन्ति प्रसाद तंग बर जतन फायदि आदिनो 11 तान सिम प्रोग्राम बुनाय 3 तान बिसिनो पाइ जों जतन थानाय आ जागा कुनो जों रैली खायसिरि खगलाय गला जों जतन न हामजोग जों केमने गेन सबया जों सुदु कायसा चिना हामजाग माने थानसा फुंना बागैसे जों आदिनो गेरेनि खायने जेमन दिल्ली बनु हुनाय जाक बखराना जाक जोंनि इको थानसा तिनि तामनो बागै चिनि जे तंमानि सेगिना जमानि जनतासे किफ्लिदि चिनि आ थानसा चिनो हा सेगजंमानि आ हाना जनतासे किफ्लिदि चिनि मतेखानो जों तंना मुसुमो चिनि सामु मतेखानो जों जाना मुसुमो चिनि कालमु मतेखानो जों काना मुसुमो ताई जों जे खायना मुसुमो चिनि हुकुमु मुकुमु खानो जों तंना मुसुमो आरो जों बुइबायते सातक पितक ताई खायजागले कारण हाजार चिनो राजा चिनो नायकलो तिदुलो हाना तुइ फेका केतु 75 years तब कायतो आ जागाव जोंनो फातन बरो फाइ जोंनो सात पिटो खाइ जोंनो चिनि तमन सुरु सेगि नै पेबिका आबन बगेन ताइले जों ताइ सजो खलालिया आबन बगे जों तिप्रसा थानचांका जों तिप्रसा थानचाङै जों सिमिनो तंनाय चिनि हाव चिनो बनो दिबा जते कायसां काय चिनि बुबाग्रा तो साइ दङ दारमने पिसफुललि जे 12 तारिखनि जे प्रग्रामनो पिसफुललि खायनाय हनाय जोंथ' 70 years 70 year जों नुगै दङ माहाय गोबां कायसा पार्टीनि कायसा पार्टीनि एगेन्स्ट गोबां भाइलेन्स नुजागौता दाबो पिसफुललि समान आपन बसकां प्रग्रामबो आपन किजा साइखनाय कायसा होता नर नायदि जों एडिसि चौमारि फुरु एडिसि हाबां फाइनो सका नर जतन नुखना चिनि जे जागा रेलिंगो जे जागा चिनि जनसभांगो जों आ जागाव कुनो केबनि बदलनो जों जासे सुरु जों केबनो बुथुमा करिको केबनो बाहायनानै साबा करिको जों आरो तामखाय जों जतन पालके फायो चिनि रसामुं जों रसाब लाय आरो तंग थालाय जों जे चिनि थानसा ने मारिनो चिनि हामजा मानसो जों कायसा जों याफार लाय ए आबा हायकेनो तिनि 12 तारिखो बो जों बुइनि बदल हायके निने कसाक निने कखरा निने कुफुर अबा हायके चिनि खगलाय स्लोगान रुइ फाइ लामा बतल खिमै बुइनो कुल फाइ जों आमपि खायो पीसफुल माने तामा
chini borong ka chung peace na hamjangmai khaksang mano chung belai hamjago chung walai sulai na hamjagi aboni bagai chung adini jotor palka phaini aro bubogara kok sanai tai chini leader kok sanai aboni bisingo chini aro agini je chini siri sitin simisu sabui tong thalaiman abo chung khlai abo taunu bagai kai abo ti maniro komai thangmai ke chini gobon ba kaisa revolution tu bana hangka kai borong no bakhana basara na hangka kai borong ni je hamia chaya bor wan sugui buni dopho gadalai thangai nijini dopho chubaya buni dopho thang chubai tongnai nijini dopho respect khai buni dopho thang respect khai tongnai nijini dopho khulme buni dopho thang khulum tongnai buni dopho bufa han tongnai a je borok bujiya rokno abo ai hun tongnai rokno जों सिरिना बागैसो दिनै दिनै अ जे पिसफुल वेखौ जों खायमानि खालाय बाहायके नों तिनि रसा मुनो रसाबुइ निनि तमुनो न मुइतो खला रिमान खांगाकाय कमसे कम आ बरक जे बुजियां तंनार जे सियां तंनार बर कमसे कम उ आगेनि तमु साबनो फन बमुइतो खाला जाय बिनि बुमा बुफा बिनि सुसा अंक बिनि नाना थागुसौ तामखे फाइके बाहायके फाइके आबतिनो कमसे कम मुइतो माला आवन बागैनो कल्चर न मुइटु खाय कल्चर न रिवाइव खाय जुदि तुबिमा खांगा काय नि न्यू कल्चर न आगे हामजागे बुइनि कल्चर न हामजं तंनाय र हायना हाय बर बहा किफली मा फायनाय आवन बागैनो जों केबने एगेन्स्ट कक साया केबने कम्युनिटी एगेन्स्ट कक साया जेसिनि कन्स्टिट्यूशनल राइट जेसिनि बरौनि अधिकार जे मान थाय राइट तंमने जों आबनो मिसन जों डिमान्ड खाय गावबो जे अर जों आन्दोलन खायमोन आबो स्टेट गभर्नमेन्ट एगेन्स्ट बया जे स्टेट जे आदार चिनि बरक सारा जे नन इंडिजिनस नन टिप्रा साद बागै बया जों सुदु दिल्ली वस जों साहानो मुसुङो इको नाहादि पुरा चिनि टिप्रा सार जों थानसा जों नायो ग्रेटर टिप्रा ल्यान्ड आबन बागैनो चिनि अ राइट न चिनि अधिकार न नों जों न रुदि जों न साप्रस्ता खायदि अप्रस्ता खायदि चिनि राइट न ता सेंदि हनै साहानो बागैसो जों पिसफुल ओके जों खालायनो लायो है अब आइकेनो पिसफुल खाने खालायनाय ते अ जागा बुबग्रा बुबो साउ बु जेसे फानो जों बु तगो फाइफान थ्रिफान फाइरि जों सातकतु जों तगो फान आरो जों याक्ति साया माने चिनि हामजमान गुबै बुबग्रा ना हामजमान गुबै थानसा का गुबै आ थानसा न मादिनो चिनि हामजागमानि आबन बागैनो पिसफुल माने जों पिसफुल नै आबन बागै जों केबनो जासु सुजा केबने